खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 पुस 1431 मायथाइ एबा 25 डिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा फुंनिफ्रायनो गोहो गोनां मोनगोन आरो क्रिसमास सानखौ रंजागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि रांखौ न' एबा गुबै सम्पथि बायनायाव थिसनोब्ला दिनैनि साना मोजां जागोन। जुदि सोरबा बेरेखा हान्जाजों माबाफोर जेंना दंमोन अब्ला बेबो दिनै जोबगोन। न'खराव सासे गोदान आलासि फैनो हागौ। फालांगियाव जायखिजाया रोखोमनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नोंथाङा गावनि फंबायनि सुबुरुन लानांगोन। नङाब्ला नोंथांनि जेंनाया गोबाव समसिम थानो हागौ। नोंथाङा बेलासियाव गावनि बिहाव बिखुनजोखौ लोगो हमनो थांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा जाय खामानिखौ मावगोन बेखौ आबुं फोथायनायजों मावगोन आरो बेयाव गोबां रांबो मोनगोन। जुदि नोंथाङा हाबानि थाखाय आरजाथाव, अब्ला जुदि नोंथांनि बाहागिनिफ्राय जुलिनि थांखि दं, अब्ला बेखौ नाजावनायनि सिगां थारैनो बेखौ नायग्रोम। नोंथांनि जिउ लोगोरिनि बोसोनआ नोंथांनि थाखाय खामानि मावगोन, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ आरोबाव गोरासिन खालामगोन। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय माखासे दुखुनांथाव खौरां खोनानो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ एसे गोजोन गैयै खालामगोन। जुदि नोंथाङा दिनै सोरनिफ्रायबा रां दाहार लानो सानदोंब्ला एसेबो दाहार दाला, मानोना बेखौ सुख'नो गोब्राब जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। मिथुन राशि। बर'दिन साननि थाखाय दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां सान जागोन। नोंथांनि थाबथानाय सोरखारि खामानिया दिनै आबुं जागोन, जाय नोंथांनो सुखुबो होगोन। गुबुननि थाखाय जेबो गोरोन्थि थिरांथा दाला एबा जेबो गोरोन्थि खामानि दा खालाम, नङाब्ला इयुनाव नोंथाङा बेनि थाखाय उनदाहा खालामनांनो हागौ। दिनै नोंथांनि दावगानायखौ नुनानै सुथुरफोराबो नोंथांखौ मेगन सागोन, नाथाय नोंथाङा बिसोरनि फारसे गोहो होआब्ला दावगालांनांगोन, मानोना बिसोरो गावजों गाव दावहा नांबाय थागोन। जुदि नोंथांहा गोजाम दाहार दं, अब्ला दिनै नोंथाङा बेखौ सुख'नो हागोन। मोनाबिलिखौ नखरजों लोगोसे बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। जुदि नोंथाङा नोंथांनि खुदियानि थाखाय फिक्स्ड डिप'जिट बायदियाव नोंथांनि रांखौ थिसननो लुबैयो, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। बे रांखौ इयुनाव बिसोरनि सोलोंथायनि थाखाय बाहायनाय जागोन। जुदि बिफाहा मेगनजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंना दं, अब्ला बिथाङा थारैनो फाहामथायनि बोसोन लानांगोन। फरायसाफोरा दिनै खुसि जागोन, मानोना बिसोरो आनजादाव हास्थायनाय फिथाय मोनगोन। बेलासियाव नों सासे लोगोजों बायजोआव थांनो सानथांखि लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। जायफोरा साख्रि नागिरनानै बेवहाय बेरायगासिनो दं, बिसोर दिनै मोजां खाबु मोननो हागोन। फरायसाफोरा दिनै मोनसे गोदान बादायलायनायनि थियारियाव मुखुब जागोन। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला आरो नोंथांनि सोरखारि खाख्रिफोरखौ रैखाथियै दोन। नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय मोजां खौरां खोनानो मोनो, जाय नखरनि आबहावाखौ मोजां लाखिगोन। जायफोरा राजखान्थिनि फारसे नाजागासिनो दं, बिसोरो दिनै माखासे साबसिन खाबु मोनगोन, जाय बिसोरनि इयुनखौ गोजों खालामगोन। बेलासियाव नोंथाङा देव दर्शननि मुलाम्फा लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गंसे गारि बायनो थाखाय गोसो गुदुं जागोन, नाथाय बेनि थाखाय माखासे सम नेनायाबो साबसिन जागोन।
नोंथाङा सावस्रिनि फारसे एसे गोसो होनांगोन, नङाब्ला खामानि मावनायाव जेंना जानो हागौ, जाय नोंथांनि खामानियावबो गोहोम खोख्लैनो हागौ। जुदि नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानो नोंथांनि गोसोनि बाथ्रा बुङो, अब्ला बियो नोंथांनि खोथाखौ खोनासंगोन आरो बुजिगोन। दिनै मोजां मोनलायनाय जिउआव गोदान गोहो फैगोन आरो सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सासे जर'खा आलासिया बेलासियाव फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। तुला राशि, नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय रां मोनगोन, जाय नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन। गोबाव समनिफ्रायनो नोंथाङा जाय खामानिखौ फोजोबनो नाजागासिनो दं, बेयो दिनै जोबगोन। हरखाबै सोरबा बाहागिनि देहाया गाज्रि जानायनि खौरांखौ खोनानानै नोंथाङा दावबायनो गोनां जानो हागौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों इयुननि थाखाय माखासे बिथांखि बानायनायाव सम हगारगोन, जेराव नोंथाङा बिदा-फंबायफोरनिफ्राय बोसोन लानांगोन। नोंथाङा मोनाबिलिखौ बबेबा धोरोमारि थावनियाव हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा सानफ्रोमबोनि गोनांथिफोर आरो सुबिदाफोरखौ आबुं खालामनो थाखायबो माखासे रां बाहायनो हायो। जुदि मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा दासिमबो गावनि जिउ लोगोरिखौ नखरनि सोद्रोमाफोरजों सिनायथि होआखैब्ला, अब्ला बिसोरो दिनै बिसोरखौ लोगो हमनो हागोन। दिनैनि साना समाजारि हाबाफारिफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे साबसिन सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा दावबायनो थांगासिनो दं, अब्ला नोंथांनि बेसादखौ आबुङै जोथोन ला। बेलासियाव नोंथाङा लोगोफोरजों रंजानायनि मुडआव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि, धनु राशिनि थाखाय दिनैनि साना गेजेर थाखोनि फिथाइ गोनां जागोन। नोंथाङा गथ'फोरनि सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां जायखिजाया फिथाइ मोननो हानानै गोजोनगोन। फालांगियारि थाखोआ दिनै रांनि आंखालजों मोगा-मोगि जानो हागौ, जायनि थाखाय बिसोरो जिंगा सिगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे गोजाम आयदानि सायाव सावरायनो लुबैयो, अब्ला दानो थाथ', नङाब्ला बिसोरो बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायनि थाखाय गावसोरनि फोरोंगिरिफोरनिफ्राय माखासे बोसोन लानो हागोन, अब्लासो बिसोरो आनजादनि थाखाय आरज गाबनो हागोन। बेलासियाव नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां। मकर राशि, दिनै नोंथाङा साख्रियाव आबुं सैथोथि आरो मेलेमजों खामानि मावगोन आरो मावख'गिरिफोरनि मेगननि सेफ जाहैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा बेथन बारायनाय बायदि माखासे मोजां खौरांफोरबो खोनानो हागोन। गावनि बिमानि सावस्रिखौ जोथोन ला। जुदि बिहा माबाफोर जेंना दं, अब्ला फाहामथायनि बोसोन ला। जायफोरा दिनै बेटिं एबा जुवायाव रां थिसनो, बिसोरो रां थिसननायनि सिगां मोजाङै साननांगोन, नङाब्ला बिसोरो रां खोमानांनो हागौ। बेलासियाव नों हरखाबै सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोजोननायजों बुंफबनाय सान जागोन। दिनै न'आव मोनसे गोथार हाबाफारिनि सायाव सावरायनाय जानो हागौ, जेराव नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा गोसो गुदुंयै बाहागो लागोन। दिनै नोंथाङा माखासे आन्दोनि फुंखाफोरनिफ्राय रां मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा दिनै नखरनि सासे सोद्रोमानो होनाय समायखिराखौ फुरा खालामनाय नुनो मोनगोन। जुदि नोंथाङा गोदान न', गारि बायदिफोर बायनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना बेनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो हागौ, जाय नोंथांनि गोसोनि बजाखौ रेजें खालामगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगोन
अब्लासो बिसोरो जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। मीन राशि, बे सानाव नोंथाङा साहसजों जायखिजाया खामानि मावोब्ला नोंथाङा थारैनो बेयाव जाफुंसार जानो हागोन। जुदि नोंथाङा दिनै मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला अब्ला बिनि थाखाय साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिखौ जाफुंहोनायाव जाफुंसार जागोन, जाय नोंथांखौ खुसि मोनहोगोन आरो फोथायथिया बांगोन। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ गोदै जागोन आरो नोंथाङा बबेहायबा बायजोआव थांनो सानथांखि लागोन। जुदि नखराव माबाफोर दावराव-दावसि सोलिगासिनो दंमोन, अब्ला बेबो दिनै जोबगोन। बेलासियाव गथ'फोरनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनानो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।